खुलुमबाय नोंथांमोनखौ टिभि अफिसियेल इउटिउब चेनेल जानानै गोथार फुंबिलिजों लोगोसे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। फुंबिलि रादाब जेम्स आरो गेमसि बिसोर सानैखौहाय बड' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय बड' आर्टिस्ट एस'सिएशननि मानसिफ्रा बिसोरखौहाय फिल्मनिफ्राय बिसोरखौहाय बोखारनाय जाबाय। बिथांमोना लाइफ टाइम फिल्म एबा एलबाम सोरबा डिरेक्सन एबा केमेरामेनफोरखौहाय लानानै बिथांमोना एलबाम आरो फिल्मफोर बानायनो मोननाय नंलिया। जुदि बानायोब्ला माबा मोनसे गोख्रों लामा लानाय जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। दा जोंनि माखासे इयुथ जेनेरेसनफ्रा जाहाथे बिसोरबायदि जाहैया, उनावहाय बिसोरबायदि माखासे ससियेल मिडियायाव भाइराल जाया, बेखायनो बिथांमोनखौ डाइरेक्टलि जेबो सोङालासेनो बिथांमोनखौ बिनिफ्राय बख'नाय जाबाय। जोंनि थाखाय बिराद मोजां, जाहाथे बिथांमोननि केरेक्टारफोरखौ लानानै जोंनि बे माखासे फंबाय बिनानाव दानि जाखांफुबोनाय बड' आर्टिस्टफोर बिथांमोना सोलोङा, जाहाथे बरनामफैया। जोंहा मोनसे रुल अफ रेगुलेसन थायो, बेनिखायनो बिथांमोनखौहाय बख'नाय जाबाय। दा नोंथांमोना ओरैनो बिथांमोनबायदि जाहाथे ससियेल मिडियायाव भाइराल लाबोआ, नोंथांमोनखौबो आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। जायफ्रानाखि बड' आर्टिस्टफोर दङ, नोंथांमोनखौ बे खौरांनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय। नोंथांमोना जाहाथे बिसोरबायदि गाज्रि हेबिटफोर लानानै ससियेल मिडियायाव गाव गावनि माखासे पार्सनेलिटि खोथाफोरखौ जाहाथे इउटिउबनि गेजेरजोंहाय लाबोआ। चिरां डिस्ट्रिक्टआव खासिकट्रा गेन्दारगाव गामियावहाय सासे सोमसि बसुमतारी बिथाङा गोबाव सम पेरालाइसिसजोंहाय भुगिनानै दं। बिथांमोननि न'खराव एसेबां मानि रां गैया माखासे मेडिकेल एबा हस्पिटाल गिदिराव लांनो थाखाय। दा जायफ्रानाखि नोंथांमोनाव अननाय दङब्ला सोरबाफोर ओरैनो एसेसो अनसुंथाइ हरनो थाखाय बिथांमोनखौ आङो खावलायबाय। दा नोंथांमोना थांनानै नायनो हागोन ओजोंहाय न'आव थांनानै गेन्दारगाव गामियावहाय मादैया बिरादथार गोबाव सम भुगिनानै दङ, थाबायनो हाया, 3 years रानिं जाबाय। जुदि नोंथांमोना हेफाजाब होनो गोसो दङब्ला बिथांमोननि माखासे न'खराव थांनानै रायलायहैनो हागोन, माखासे फाहामनायनि लामाखौहाय नोंथांमोना लाहैनो हागोन। डियार नाब्ला सारखौहाय जेलनिफ्राय थाबैनो रिलिज खालामनांगौनि मोनसे बिबुंथि हरदों दा एनडिबिनि माखासे केडारफ्रा। दा बेखायनो आसाम सरकार, बिटिआर सरकार नोंथांमोना ज' लोगो लानानै रायलायनानै जाहाथे बिथांनि केसखौहाय उद्रायनानै जाहाथे बिथांखौ थाबैनो रिलिज खालामो। बिथाङा जाहाथे बिटिआरआव माखासे मावनो गोनां बर'नि थाखाय खामानिफोरखौ बिथाङा फैनानै मावफैनो हायो। दिनैनि खौरांखौ आङो फरायनानै बेयावनो दोनथ'नाय जाबाय। बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।